आंनि सापर्ट खालामनायनि थांखिया जाहैबाय आं इउपिपिएल दोलोखौ माखासे सरकार दाजेननायनिफ्राय सापर्ट खालामबोदोंमोन। बे सापर्ट खालामनानै आं मोनदांबाय इउपिपिएल दोलोआव रायजोनि उन्नयन आरो जिखिनि जोंनि सेक्रिफाइस खालामनायनि मान सनमान बेखौ जेबो दोनाखै बिथांमोना। जोंखौ मैलु फिलु गैया जोंहा। बेबायदि बिसोरनि सरित्र आरो बेबायदि बेबहारजों पार्टिक सालायबाय थानायखौ नुनानै आङो गावनो गोसो खुसियै एक्स एनडिपि वेलफेयार जोंनि जिखिनि क'र्डिनेसन दं बे क'र्डिनेसनजों थाफानानै बिपिएफखौ सापर्ट होनो होननानै थांखि लानाय जादों। बेखौथ' बिपिएफ दोलोआव जगदान होनना बुंनाय नङा, जोङो क'र्डिनेसन एनडिपि एक्स एनडिपि क'र्डिनेसन दं, जों बे क'र्डिनेसनजों सापर्ट दं, बेजों जों क'र्डिनेसनाव माबा थानानै हाबफाना थानानै माबाखौ जों मा होनो जों डाइरेक्ट बिपिएफ जइन जायाखै, जोङो सापर्टसो ओंखारबोदों दिनै रायजोनि खामानि मावनो थाखाय। बिपिएफखौ सापर्ट होनानै देरहाहोगोन जोङो, रायजो राजा खावलायगोन मानो भट होनांगोन बिपिएफनो, मा मावगोन बा जाथिया बोरै थांना थागोन, बिपिएफखौ सापर्ट होयोब्ला जाथिनि बेसेबां डेभेलप जाहोनो हागोन जोङो, जोंनि बा क'क्राबारि समस्थियाव बेसे उन्नति खालामनो हागोन। आंहा फोथायनाय गैया इउपिपिएलनि सायाव मा उन्नति खालामगोन। नोंथांमोना मा गामिनि? आंनि अरिजिन गामिया जाबाय लावखाता। रिहैबिलिटेसनखौथ' सेन्ट्रेल माबायानो होखानाय हिसाबैथ' बेखौ खुनु पार्टिजों खोथा गैया, सापर्ट होनाय मोनखानांगोन, बेखौ जों मोनदों, बेयाव खुनु पार्टिजों खोथा गैया। बियो सोरबा पार्टि सरकार थानायखौ होबाबो बेयाव मा होनो अपजिसनखौ सापर्ट होबाबो बे मोननांगौआ मोनखानांगोन, बेखौ बिजों खुनु खोथा फैया। बेथ' रन्जन दैमारि साराथ' गखाथारनांगोन, जोंथ' बेखौ सहायना थानाया दिनै जिखिनि जोंहा एनडिपिनि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जिखिनि सोद्रोमाफोर दं, हाइ लेभेलानो जा गाहाय लेभेलनियानो जा, बिथांमोना गासिबो उदां अख्राङाव फैनांगौ। सोलायनायनि मुंजों दिनै सरकार गठन खालामदोंमोन, प्रमद बर'आ गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, बिथांनि बुंनाया खुगायावल' बुंजानाय नङा। आंथ' बिथांनि बुंनायजों गोरोबनाय खामानि मावनाय नुवाखै दिनै। आं बिनि सिङावनो हाबनानै नायदोंमोन इउपिपिएलजों बहुद सापर्ट, जेनेबा सिङाव थाफाना आं खामानि मावदोंमोन, दिनैथ' आं मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै मोजां खामानि। नोंथाङा बुंदोंमोन न'खर न'खर साखरि होगोन, नाथाय नोंथांमोनहानो बारग' एनडिपिफोरानो जेबो सुबिदा मोनाखै आरो नोंथांमोननि समयसायानो समाधान जायाखै, बिनि बेलायाव माबायदि समाधान खालामनाय? साख्रिनि खोथाखौ दोनथ'बा मोजां जागोन। बेनिफ्राय एनडिपि सेक्रिफाइस खालामना फैनाय न'खरनि जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव सोरबा हाबफेरदोंना, सरकारनि दैदेनग्रा सोरबा हाबफेरदोंना बुंनो हागोन ना बबेयावबा? आंथ' नुवाखै। दिनै बिथांमोना क'क्राबारियाव गोबां खामानि मावबाय होननाबो दाबिनानै लायो। आं नुनायावथ' नांगौ बायदि खामानि जायाखै, खामानियाथ' मोनसे मोननै लामा सामाखौ मावखागोन, जायबाबो मावदों बेथ' जाखानांगोन। बेनि अनगायैबोथ' गोबांथ' जेबो नुवाखै आं, जिखिनि अनुस्थान प्रतिষ্ঠাन जानांगौमोन बेखौबो आं नुनो मोनाखै डेभेलप जोंनि जायगायाव। नोंथाङा सासे बारग' एनडिपिनि सोद्रोमा आरो नोंथांमोनानो बर' हारिखौ सेफगार्ड होबोदोंमोन, दा दिनैनि समाव बर' हारिनि माखासे समायसाया खोब गाज्रि, बर' हारिया अलखदनि लामाजों, बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जिथुखि नोंथाङा बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो सापर्ट होनो थांदों, बे समाव बिथांनि जानानै सारा क'क्राबारि रायजो राजानि सिमा खावलायदों। आं नैबेखौल'सो खावलायगोन क'क्राबारिनि रायजो राजाफोरखौ, आं गुरैयै खावलायगोन, मानो होनोब्ला दिनै बिपिएफनि दैदेननाय सरकार लाबोफिननो हायाब्ला खिन्थु इउपिपिएलखौ दोनबाय थायोबा बिपद दं रायजो राजाया। दिनै हमना ला फरेस्ट एरिया मोनसेनि उनाव मोनसे एभिकसन खालामबाय दं, दिनै भट समाव दिनै सार्भे खालामदों, माखौबा माबा माबि खालामबाय थादों, सोरबा माबाया फैनानै मा होनो फरेस्ट मिनिस्टारा फैदों, माबा एमआ फैदों, दिनै मोनखानाय खमथायाथ' जोबनायखौ जों नुगासिनो, माथ' दं जोंनि आखायाव। सोरबा डिसि एसपि मथा मथि बेफोरसो सालायगासिनो ना।